everyone, good morning बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दा मर्निं नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै ओंखारबोबाय। बाना जादों बैथिं नाहैनि। नोंथांमोननोथ' नैबे लामाखौ खिन्थाखाबाय आङो, नोंथांमोनथ' नुखाबाय। नै अखा हादैजों बांसिन देरबाय आरो नै बाना जाबाय, नैबेयाव सासे मानसिनि हा दंमोन आरो, ओमफ्राय बियो खोआखै नालाय हाखर, ओमफ्राय दा नै अखा हादैजोंनो बेबायदि बुंबाय आरो। ओमफ्राय नै ओरैजाय एसे ओरैजाय बोहैलांबाय आरो नै, नङाबाथाय दुसिगौमोन आरो नै ओरैजाय जयेन जासिगौ। बिराद ना मोनो लोगोफोर नैबावहाय, बिदियाव साबानो मोनो। ओमफ्राय दा खनसे बाना जाबानो फैसिगोन आरो नाया, ओमफ्राय दा बाना जाथ'वाखै नालाय ओंखायनो फैथ'वाखै। ओरै बेरायहैनि जों हारसाफाराजों गौरां थांग्रा लामाखौ खिन्थानि। गोथौब्रा बेयाव, ओंखायनोथ' बाइकआ आन्दायनानै थांफिनो। गोथौ जाबाय, नै गोथौ जाथारबाय नै। जारला जाबाय होनबाय दा, एबार स्कुलाव माजों फैबावगोन दे। नै क'क्राझारा बाना दैनि गेजेरावसो दंसै नै लोगोफोर, मा खालामबावनो नै। हा? हमनानै लांसै नामा हांसोखौ? फैनानै नै लोगोफोर गौरां थांग्रा ब्रिज मोनफैबाय जों। दाखालि आं ब्लगाव नैबे ब्रिजखौनो खिन्थाहरदोंमोन, आरो ओमफ्राय नैलाय दैया देरबायना ओरै बोहैलांबाय। बै जरावनोमोन जों ना गुरग्राखौ खिथानाया ना, बै जरावनोमोन आरो। ओमफ्राय दा नै दैया देरबाय, ओमफ्राय नै ओरैजाय बे लामायानो गौरां थाङो, ओमफ्राय नै ओरैबो दैया देरबाय। नै अखा हानायजोंनो दैया देरबाय, आरो बाना जाबा बुसोमनानै फैबावो नै, बिराद गिदिर जायो। बिराद ना मोनो लोगोफोर बेयावनो, जुग्रुबबानो गांजेमा बालाबोथिया मोनो नै बेवहाय एकदम। ओमफ्राय लोगोसे बेलावबो दंफायो आरो, जेराव ना थायो बेयाव बेलावबो थायो, बे नोंखागौखा लोगोफोर। नै बाजैजों आंजों बेरायनो फैबाय जों। फुङाव बेरायाबानो टाइमबो मोनाना, ओंखायनो फैखाबाय जों। लोगोफोरजों बैथिंनो फैदोंमोन, बैथिं लामानिफ्राय। ओमफ्राय नै ओरैजाय गौरां थांग्रा। दा जों गौरां ब्रिजसिम थांनोसै, थांबाय थानि। गौरां मोननायनि सिगां नै लामाया बेबायदि एसे गोजौ आरो बिराद मोजां, जगिं बा वाकिंनि थाखाय दावखोनाय नालाय मेङो, मोजां आरो। दा नै ब्रिज मोनहां जाथारबाय, गौरां ब्रिज। नै ओरैबो बिफां ग्रिन मोजां ना। नै मोनथामसै लोगोफोर गौरां ब्रिज। दा नोंसोरनो एसे दिन्थिनोसै गौरांनि दैया माबायदि देरदों। गौरां ब्रिजआ, ओमफ्राय गौरां ब्रिजनि खाथियाव मोनसे गामि दङ, बे गामिखौ खिन्थानि आरो। नै गाहायाव जि मोजां नुदोंना, बेखौनो होनो बालाबारि गामि आरोना बियो। बैथिं न'खर दंबावो लोगोफोर। मोनथारबाय लोगोफोर नै गौरां ब्रिजखौ, मोनथारबाय नै बेलाय। नै ओरैजाय साहा, ओमफ्राय नै ओरैथिंजाय खोलाहा। नै लोगोफोर नायदो, नै देरदों दैया। नै दैया देरदों, नै गेजेरथिं एसे ससे आवगायलांबावनि। नैलाय
ओरै खोला साइडनिखौथ' देखायखांखाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै ओरै साहा साइडनिखौ खिथानि आं नै मालाय ना हमग्राफ्रा लारि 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 नै ना साग्राफ्रा नै जि मालाय खम मोनसोदों बे नै नाखौ दैयाबो देरदों नालाय नै थाबायबोनाय समावनो लामायाव नेरसोन बिफां नुबाय नै बेखायनो खानो लुगैनानै खाबाय लोगोफोर चान्स मोननायावनो डान्स मारिनोसै होननाय बायदि खाखाबाय नै मानोथो बायलायनो आरोना ओंखायनो मोननायावनो खाखाबाय नै फ्रिजआव दोनना जाहैनोसै नै मोनबाय मुथासे नै मालाय बाजैयाबो मोनबाय नै जि लामा लामा दिंखिया माबा नेरसिं बिफां दंलाबायसोयो एकदम नै ओरैनो अबा गोजानावखाय हाग्रा गुदुखाय खाहरासै जोङो आयौ आयौ नै लोगोफोर गारियानो सिबसनलायनाय गिरु बारु सेरजों थाबायबाबो गिनांगौसो लोगोफोर नै दा आङो फैनानैहाय सासे आब'नि न'आव हाबदों जोङो ओमफ्राय दा बेनि एकदम बिस्रा न'आ बिल्डिं नालाय टपआव थानानै जों दा नै जोंनि खाथि खाला एरियाखौ खिन्थाबाय आरोना नै बेबायदि आरो नै जि मोजां नुबायना दैबानाजों नै बुंनो थाङोब्ला दैनि गेजेरावसो दङ आरो लोगोफोर नै एकदम सा खोला सानजा सोनाब फिदिं फिदिं खिन्थाबाय आरोना आं लोगोफोर नै बेबायदि आरो लोगोफोर दिनै इदनिबो बन्द'खा बे हिसाबैनो जोङो फुङाव दैबाना नायथावथाव ओंखारबाय लोगोसे नोंसोरजोंबो शेयार खालामनाय जाबाय आरो अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थादोलाय आरो सोरबाफोर आंनि भिडिअखौ नुसनबायदोंब्ला अननानै लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो जाबाव आरो